खुलुमबाय बयखौबो फिन आरोबाव बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर इएम राकेश ब्रह्मखौ मुसलपुर बियाबनि बिजाथि महरै फोसावखांनायनि उनावहाय इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा दुखु मोननानै इएम राकेश ब्रह्मनि बिजाथि फोसावनायखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। थारैनो इउपिपिएल दोलोनि गेजेराव गावजों गावनो गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ जोङो बे समावहाय ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं। गिबियावनो मिडिया पार्सनखौ बरायबाय। प्रेस मिट लानायनि जाहोनानो जाहैबाय जोङो फैबाय थानाय बिटिसि इलेक्शननि जा माने फारिलाइ केन्डिडेटनि फारिलाइ बिखौ जोङो दाखालि बावै नुनानै जोङो ओरैबायदि जादों जाबायदि जोङो लुगैदोंमोन बिदि जोङो हयथ' केन्डिडेट मोननो हायासै। मोननो हायैनि जाहोनाय दिनै जोङो एक्स वार्कार जानानै जिहेतुके 5 बोसोर नासय जानानैबो जोङो इउपिपिएल दोलोखौ नागाराखै। थिग बिदिनो जोङो दिनै बिखौ माने सिलेक्शन खालामनायाव जोङो गोजोननाय गैया। गोजोननाय गैयैखायनो दिनै जों बे प्रेस मिटखौ लानाय जादों। बिनि गोजोननाय गैयैनि ओंथियानो जाहैबाय बिथाङा पार्टिनि वार्कारफोरनि बायदिहाय सोलिया, गावनि जिनि मयमतालिजों सोलियो। मानो होनोब्ला आं सानो आरो पार्सनेल सानो बिथाङा हयथ' फैसा रां रुफानि माबायावनो बिथाङा बिदिहाय पार्सनेल माबायाव सोलियो, रावनिबो माबाफोरखौ लाया, कमप्लेनफोरखौ होबाबो बिथाङा गनाया। दा बिनि थाखायनो जोङो लुगैयो फैगौ समफोराव जिहेतुके जोंहा बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ, बेयाव जुदि जोङो मोजां केन्डिडेट मोनाबा होमबानिया जोङो साननैसो उनाव आरो डिसिसन लाबावगोन। मानो होनबा जोङो मा खालामनो हायो जों नायनोसै। दङ निस्सय दङ। दंनायखायनो दिनै बिदि जथुमनो नांगौ जाहैदो। मानो होनोब्ला बिनि मावनाय दांनायाव जोंहा वार्कारफोरा गोजोननाय गैया। खायनो दिनै जोङो बिदि मिडियानि सिगाङाव जोङो फकासाव फैनांदो। आरो लोगोसेनो जोङो मालाबानो जोङो मिडियायाव फैयो। मानो होनबा जोङो पार्टिनि सनमानखौ लाखिनानै फैथ'वाखैमोन। बेखायनो फैयाखैमोन, जों पार्टिनि सनमानखौ लाखिनो थाखाय फैयाखैमोन। आरो दिनै जों फैनांगौ बाध्य जादों। जिहेतुके लिस्टआव बिनि नामखौ जों नुबाय, जों मिडियायाव फैनांगौ जाहैबाय। फैबाय थानाय बिसायख'थियाव जुदि केन्डिडेटखौ जोंनो गोदानहाय सिलेक्शन खालामाबा जों हास्थायनाय बायदि जेरै जों गोदान केन्डिडेट लुगैदोंमोन बिदि जुदि गोदान केन्डिडेट होआबा जोङो फैगौ समाव इउपिपिएल दोलोनिफ्राय जों गानाया खास्तां। ओमफ्राय बे जों जेब्ला गावस्रागोन लोगोसे फैगौ एमएलए बिसायख'थियावबो जोंनिफ्राय जों गैयाबा गोहोम गोलैगोन। जोंनि बे प्रेस मिट दिनै होनायनि थांखियानो जाहैबाय फैबाय थानाय जितु काउन्सिलनि इलेक्शननि थाखाय मुसलपुर समस्तियाव जि बिजाथिखौ दिनै टिकट घोषणा खालामबाय, बे टिकटनि बेलायाव जोंनि बे इउपिपिएल दोलोनि पुराना वर्कारफोरा गोजोननाय गैया। बेनि थाखाय जों दिनैनि बे प्रेस मिटखौ होनाय जादों। जोंहा जायनि थांनाय जितु 5 बोसोराव जों पुराना वर्कारफोरा दा होनाय गोदानै बिजाथि होजानाय बिथां इएममोन बिथाङा। दा बिथाङा जोंखौ जिबायदि अबस्था खालामबोबाय, जों इमान खस्थ' सैज्य खालामनानै जोङो बिथांखौ देरहाहोनायनि उनावबो जोंखौ बे 5 बोसोराव जेबो नायफिनाखिसै। जोंखौ जोगारनानै फारसेखै दोननानै गुबुन गोदान वर्कार लानानै बिथाङा बे 5 बोसोरखौ सालायबोबाय। बिनि थाखाय जोंहा गोजोननाय गैयिनि थाखाय दिनैनि बे प्रेस मिटखौ होनाय जादों। बे जाहोना जाहैबाय जों पुराना वर्कारफोरा बिथां खामानि मावनायखौ जुदि गोरोन्थि मावदोंब्ला बेखौ जों आसि दिन्थिना होनायनि थाखाय बेफोरखौ बिथाङा गाज्रि मोनो। मोननाय लोगो लोगोनो बे वर्कारफोरखौ बिथाङा साइड खालामना दोनो। दोलोनि मावथिफोरनि बोसोन मथे बिथाङा दिनैसिम सोलिनायखौ जों दिनैसिम नुवाखै। बिनि थाखाय जोंहा गोजोननाय गैया। दा जोङो
फैगौ इलेक्शनाव बिथाङा जुदि बिजाथि महरैनो बेवहाय गेलेगोन जेब्ला जोङो फैगौ जिखिनि सम दंबावो साननैसो समनि उनाव जोङो बेखिनि जोंनि वर्कारफोरा मोनसे थोंजों लामा नायनानै जों मोनसे डिसिसनाव फैगोन हयथ' जोंनि बे वर्कार खिनिया जमा जानानै हयथ' इन्डिपेन्डेन्सबो होनो हागौ नङाब्ला जोङो बबेबा दोलोखौ मोजां दोलो नायनानै जोङो बेखौ हयथ' सापर्ट खालामनो हागौ बिजेपि आरो UPPL नो भट होनाङा आं नोंथांमोननो बुंनो नागिरदों UPPL खौ आं बुंबोखाबाय थादों मानो भट होनाङा दिनै आङो बुंनो नागिरदों बिजेपि नो मानो भट होनाङा बिजेपि नि दैदेनगिरि बर' लिडारफोरखौ दिनै जोंनि बर' रायजो राजाया सोंनो हागोन ने सोंनो हागोन ने जोंनि 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक को उथायनो नागिरग्रा टीमा जाबाय दिलीप सैकिया बिथांनि टीम नङा होमबा जोंनि पर्ब जुगनिफ्राय जोङो मोनबोनाय थानाय जाबाय थानाय जोंनि ओंखामखौ सेनो थाखाय गैया खालामनो थाखाय गारना होनो थाखाय दिनै बिजेपि नि दैदेनगिरिया बुंदों बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा बोरै हयज' खालामना थानो हायो सों जेब्ला बर' गामियाव मिटिं खालामनो थाङो अब्ला बिजेपि नि दैदेनगिरिनियाव आखायाव हमनायाव सों आखायाव हमना सों र' आदामोन फंबायमोन आबौमोन दिनै नोंथांनि बसा नोंथांनि दैदेनगिरिया जोंनि 6 शिड्युलखौनो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौनो दिनै दाननो नागिरदों उथाय नागिरदों जों बोरै नोंखौ समर्थन खालामनो हायो बे लिडारनि दैदेनगिरि हतैस' नोंसोर बोरै जानो हायो दिनै बै बर' रायजो राजाफ्रा दिनै बुंनो हानांगोन हानाङा हानांगोन मिथिबाय हानांगोन बिनिखायनो दिनै दिलीप सैकिया सार बिथांखौ एबसुआनो दिनै गामि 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 थांनानै इमान हनमानजों खावलायनानै बेनोनो भट होनांगौ होनना दिनै खावलायदोंमोन नाथाय बिथाङानो दिनै जोंनि 6 शिड्युलखौ जोंनि प्राइपखौ जोंनि मोननांगौ अधिकारखौ दानना होनो थाखाय उथायनो थाखाय गोसो सिङाव सानबाय थानाय हिडेन एजेन्डाखौनो बुंना लासनफ्लांबाय अब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बर' गामिफ्राव मा पलिसि होदों नङा होमबा दिनै इन्टेलेक्सुवेलफ्रा UPPL नि दैदेनगिरिफ्रा दिलीप सैकिया सार बिथांखौनो देरा होबाय बिथाङानो दिनै जोंनि मोननांगौ अधिकारखौ दानना होनो नागिरबाय अब्ला UPPL नि स्टेटासा UPPL नि हिडेन एजेन्डाया मा जागोन खावलायदों बेनिखायनो रायजो राजाफ्रा हदाय हजाग जा रायजोफ्रा हदायबो बेखौ गोसोआव लाखि थांनाय लोगो लोगोनो प्रश्नआ बेसो जानांगौ नों सोरनि टीमनि मानसि पदमफुलनि ट्रेक्टरनि ना नांगोलनि जेब्ला सन्देहजनक दैदेनगिरिफोर दोङो बिसोरखौ आखायाव हमनानै सों रायजोफ्रा मिथिबाय जोंनि मोननांगौ प्राइपखौ सोर दाननो नागिरदों आरो नों सोरनि टीम बास अब्लानो बिथांमोना बुंनांगोन थेंक इउ